बाक्सानि भुयापारायाव आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै एसएसबीआ हर घर तिरंगानि हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान ओनसोल भुयापारायाव 27थि बेटेलियन एसएसबीनि बानजायनायाव हर घर तिरंगानि सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जादों। सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय भुयापारा केम्पआवबो 75थि उदांस्रि सान एबा आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै हावलिनि 27थि बेटेलियन एसएसबीनि हानजाया हर घर तिरंगानि हाबाफारि लानानै जायगानि रायजो राजाखौ गोसो फुदुंनो सांग्रांथि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। 75थि उदांस्रि साननि अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय हर घर तिरंगा बे हाबाफारियाव 27थि बिएनएसएसबीनि हानजानि बानजायनायाव मोनसे भुयापारा केम्पनिफ्राय कुमगुरि गामि गेजेर लामाजों हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों आरो नखर नखर गांसे गांसे माहारियारि पेपेलाखौ भारत सरकारा बिथोन होनाय बादियै दिनै राननानै होयो। बे हाबाफारियाव गासै दिथागिरि फोरोंगिरिजों लोगोसे सा 500 फरायसानिबो बांसिन बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव 27थि बिएनएसएसबीनि हानजाजों लोगोसे हेफाजाब होफैदों रुपुहि दखरा बेन्दोंआव थानाय गासै फरायसालि आरो फरायसालिमानि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बाहागो लादों। दिनैनि बे हाबाफारियाव हेफाजाब होफैनानै हर घर तिरंगा हाबाफारिखौ जाफुंसार होफैदों। अमृत महोत्सव 75 वर्षगांठ उपलक्ष्य में हर घर तिरंगा प्रोग्राम पूरा भारतवर्ष में मनाया जा रहा है। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी का आदेश अनुसार 27 वाहिनी एसएसबी हावली डी समवाय भुयापारा ये हर घर तिरंगा प्रोग्राम मनाया जा रहा है। हमारे एवार में जितना ग्राम है जितना गांव है पूरा गांव वाला यहाँ आके बढ़ चढ़ के हिस्सा लिया है। ये तिरंगा हर घर तिरंगा अभियान में भाग लिया है। 15 अगस्त आने तक राष्ट्रीय ध्वज फहराने का अपेक्षा करता है तथा हर गांव में हर परिवार आखिरी व्यक्ति तक ये ध्वज पहुंचाने का कार्य कर रहा हूं। ग्रामीणों का सहयोगिता से ये प्रोग्राम सफलतापूर्वक हमारे कैंपस और एवार में साफल्यमंडित हो उठा है। जय हिंद जय भारत। भुयापारा से रुपही कैंप तक ये रैली प्रोग्राम कर रहा है। जय भारत। ये मैसेज देना चाहता हूँ कि हर भारतवासी हर ग्रामीण जो कि अपना गर्व महसूस करे, हर भारतवासी हम लोग एक है, एकता है हमारे अंदर, हमारा अंदर जज्बा है।